Please subscribe and ring the bell icon to get the latest notification direct to you. Hi friends, good evening. गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनो होननानै सानदों। बे भिडिअखौ आङो गुबैयै इउटिउबारफोरनि थाखायनो खालामदों। नोंथाङा नोंथांनि मबाइलजों माबोरैहाय सिनेमेटिक भिडिअ एडिटिं खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। दा फैदो बिदिब्ला आङो पावार डिरेक्टर मुंनि एप्लिकेशनजों माबोरैहाय सिनेमेटिक भिडिअ एडिटिं खालामनाय जायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदिनि। दा फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। बेयाव क्लिक खालामबाय आङो। बेहाय अलरेडि आङो आंनि प्रजेक्टआव दोनखादों। बेहाय नोंथांमोना माबानो हागोन। बेयाव एम्प्टी प्रजेक्ट लानानै नोंथांमोना एम्प्टी प्रजेक्ट लाना बेयावबो बानायनो हागोन। नैबेयाव एम्प्टी प्रजेक्ट लानानै माखासे माने फाइल्स जायखौ नोंथाङा सिनेमेटिक भिडिअ खालामनो नागिरदों बेखौ नोंथाङा चुज खालामनानै लानो हागोन। बेबायदिनो बेयाव टाइमलाइनाव फैगोन बेबायदि। दा जायखौ नोंथाङा सिनेमेटिक भिडिअ खालामनो नागिरदों बेखौ बेहाय नोंथाङा चुज खालामनो हागोन। दा आं नोंथांमोननि सिगाङाव आंहा मोनसे प्रजेक्टआव दोनखानाय मोनसे भिडिअ दङ, आं बेखौनो लागोन। बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं एडिट खालामनानै दिन्थिगोन। नैबेयाव एडिट प्रजेक्टआव नोंथाङा बिदिब्ला भिडिअखौ गोसो होनानै नायलांदो माबोरै खालामनाय जायो। दा बेहाय नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि कालार चइस, कालार एडजास्टमेन्ट बेयाव खालामनो हागोन। गुबुन गुबुन रोखोमनि कालार एडजास्टमेन्ट बेहाय नोंथाङा खालामनो हागोन। अबेखौ नोंथाङा गोसो जादों, बबेखौ मोजां नुदों बेखौ नोंथाङा चइस खालामनानै लाबानो जाबाय। दा आं नोंथांमोननि सिगाङाव एसेबां गोलाव आं दिन्थिनो नागिराखै। आं दा कालार एडजास्टमेन्टनि सायाव आं जेबो बुङाखै, बुंनोबो नागिराखै। नोंथांमोना गोसो बायदि बेखौ एडजास्ट खालामनानै लानो हागोन। दा आङो बेखौ अरिजिनेल एबा नर्मेलावनो दोनबाय। बेहाय नोंथाङा बेबायदि सोलाय सोल' खालामनो हायो। नैबेयावबो सोलायनो हायो। दा आं बेखौ जेबो दिन्थिला नोंथांमोन। दा अब्ला नोंथांमोननि आं दिन्थिनो नागिरनाय बे जाहैबाय सिनेमेटिक भिडिअ। बे सिनेमेटिक भिडिअखौ आं माबोरैहाय दिन्थिगोन, माबोरै खालामगोन बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों। दा गिबियाव नोंथांनि अरिजिनेल भिडिअनि साउन्ड एबा अडिअ बेखौ नोंथाङा मिउट खालामनांगोन। जुदि नोंथाङा बे अरिजिनेल भिडिअनि साउन्डखौ दोननो नागिराखैबा, दोननो सानाखैबा नोंथाङा बेनि अडिअखौ मिउट खालाम। अब्ला नोंथांनि टाइमलाइनाव थानाय भिडिअ बेखौ सेलेक्ट खालाम। बेनि उनाव नैबे एडिट अपसनाव फै। एडिट अपसननि उनाव भलिउमाव फै। बेयाव भलिउमाव फैखांनायनि उनाव नैबेयाव थुनानै हो। अब्ला बे साइलेन्ट जागोन एबा मिउट जागोन। अके। दा गासिबो मिउट खालामजोब्बाय। दा बेबायदि खालामनायनि उनाव बेखौ प्ले खालामनानै नाय। बेयाव प्ले खालामनायाव गासैबो फुल स्क्रिन फैजोबदोंना नोंथांमोन? गासैबो फुल स्क्रिन फैजोबदों बेयाव। दा बेखौ माबोरैहाय हाफ स्क्रिन खालामो एबा ओजों सेर बोरैहाय हाफ स्क्रिन खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों। दा बिदिब्ला नायदो। नैबेयाव थांदो जोंनिया लेयाराव थांनानै इमेजाव फै। इमेजाव फैनानै कालार बर्ड होननायाव प्रेस खालाम। बेयाव नोंथाङा नैबे ब्लेक लेयारखौ लाबानो जाबाय। बेखौ प्लास आइकनाव थुना हो। आरो मोनसे लाबाव प्लास आइकनाव थुना हो। मोननै लेयार फैबाय जोंनिया। दा बिदि जाबाय। दा बेखौ गिदिर खालाम, मेक्सिमाइज मिनिमाइज खालाम। ओमफ्राय बेखौ खालामनानै नैखिजाय ओरैजाय लांनानै सेराव दोनहैबानो जाबाय। बिदि सेराव लांना दोनहैदो। बे मोनसेया जाबाय। ओमफ्राय नैबे गाहायनिखौबो एरै गिदिर खालामदो, गाहायखौ एरै बोख्लायबोदो। नोंथांनो जेसेबां गुवार नांगौ बेखौ एडजास्ट खालामनानै लादो। ओमफ्राय बेखौ बेबायदि खालामदो। दा नोंथांमोन दा बेखौ भिडिअनि
टाइमलाइन बेयाव जेसेबां गोलाव दङ बेखौ बेबायदिनो एडजास्ट खालामनानै लादो बेखौबो जेसेबां गोलाव दङ बेखौ एसेबां गोलाव खालामनानै लादो नैसिम दङ बेसिम लाबाय आरो नेक्स्टखौबो बेखौबो जेसेबां गोलाव दं बिदिनो एडजास्ट खालामनानै लादो जेसेबां गोलाव दङ बेखौबो एडजास्ट खालामनानै लादो नोंथांमोन नायदो आं एसे एडजास्ट खालामनानै लाबाय खनसे प्ले खालामनानै नायदो नोंथांमोन माबायदि नुखो नायदो नोंथांमोन हाउ वान्डारफुल वाव लाइक सिनेमा वाव नोंथांमोन माबायदि वान्डारफुल माबायदि मोजां जादों नोंथांमोन बे जाहैबाय जेबो साउन्ड गैयै जेबो आं अडिअ होआखै बेवहाय दा आङो अडिअबो होनानै दिन्थिनोसै नोंथांमोननि सिगाङाव अब्ला नायदो मिडिया आरो अडिअ फाइल बेयाव थांदो नैबेयाव थांदो थांखांनायनि उनाव बेवहाय नोंथाङा जिखिनि हक अडिअ नोंथाङा सेलेक्ट खालामदो एबा बासिदो आङो नैबेयाव थानाय जायखिजाया मोनसे अडिअ फाइल लानोसै मोनसे अडिअ फाइल बियो बेखौ लानोसै आङो बेखौ सेलेक्ट खालामबाय आङो बेखौ सेलेक्ट खालामखांनानै खनसे ट्राइ खालामनानै नोंथांमोन नायदो एसे मोजां नुदों दा बेबायदिनो नोंथाङा बेखौ एडिट खालामजोबखांनायनि उनाव बेखौ नोंथाङा ट्रिम खालामनो हागोन एबा दानस'नो हागोन दानस'नानै बेखौ नाङिखौ डिलिट खालामनो हागोन बेखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ना दा बेखौ नोंथाङा बेबायदिनो एडिट खालामनो हागोन आरो नोंथांमोन आरो बेखौ बेबायदि एडिट खालामखांनायनि उनाव बेखौ सेभ खालामखांनायनि उनाव बेहाय प्रडिउस भिडिअ बे प्रेस खालामना हो अब्लानो बियो प्रडिउस अपसन फैगोन नै नोंथाङा बेवहाय माखासे मानि अपसनफोर थागोन सेभ टु गेलारि अर एसडि कार्ड शेयार अन फेसबुक शेयार अन इउटिउब मर आउटपुट अपसन बेयाव माखौ नोंथांमोना सर्च खालामनो लुबैदों दा आङो बेखौ आंनि मेम'रि नङाबा आंनि गेलारियाव दोननो सानदों नालाय आं क्लिक खालामगोन बेयाव माखासे अपसन फैगोन HD फुल HD आरो SD फुल HD आरो SD बेयाव फैगोन दा बेखौ नोंथांमोना चुज खालामनानै प्रडिउस खालामबानो जाबाय आङो हमनानै ला फुल HD आङो प्रडिउस खालामनो नागिराखै खालि HDल' आङो 720ल' आङो प्रडिउस खालामनो नागिरदों अब्ला बेवहाय क्लिक खालामदो बेनि उनाव प्रडिउस अपसनाव थुना होदो अब्लानो जासिगोन नै बेबायदि जासिगोन नोंथांमोन आंनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोननि सिगाङाव जायखौ आङो फोरोंनो नागिरदोंमोन बे भिडिअआ आंना बेखिनियावनो जोब्बाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंबा प्लिज लाइक आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे आं बेबायदिनो इयुनाव गुबुन रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामनायफोरनि नटिफिकेसनखौ मोनो आरो नोंथांमोना थोंजोङै नायनो हायो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव